गिबियावनो खुलुमबाय आरो जोंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आङो मंगलदैयाव फैदों, मोनसे खामानि लानानै फैदोंमोन। दा मोनानिफ्रायथ' बिहुआ आराम्भ जासिगोन नालाय, बेखाय माने मंगलदैयाव जों जि जायगायाव गारि दोनदोंना बे जायगायाव गोबांथार माने ना बाजार माने सोलिगासिनो दं आरो गिदिर गिदिर ना ओंखारदों। दा आं लोगोफोर बेनो भिडिअखौ बानायनो गोसो गैयाब्लाबो आङो बाजारखौ नुनानै माने नायनो लुगैनानै माने गारिखौ दोननानै ओंखारथारबाय। दा आरो आं नायनायजों लोगोसे आं नोंथांमोननि सिगाङावबो माने दिन्थिनो थाखाय माने रेडि जाबाय आरो। दे होमबालाय लोगोफोर नायलांबाय थादो मंगलदैयाव नैबे मागो दमासि समाव माबायदि नानि बाजारा माबायदि, बेसेबां गिदिर गिदिर ना ओंखारो आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांनोसै आरो। थ'दो होमबालाय। नैबेनो बाजारा हाबहांबाय जोङो। मैगं बाजारबो दङ, डाइरेक्ट जोङो ना बाजारथिं थांसै आरो। दा मंगलदैयाव मागो समाव नानि बाजारा माबायदि जायो नायलांदो। किमानथो किमानथो केजि 600 টাকা। ও খুৰা কিমান চিতলটো? কিলো 600 টাকা। কিমান হ'ব এইটো? 2 কিলো। 2 কিলো সৰুৱে দেখোন, ডাঙৰ নহয়। 2 কিলো নহয়, কম হ'ব এইটো, অলপ কম। এবাৰ কম নেকি মাছৰ দাম? তাকেইটো ভাবি আছো। হবে বিরাট गिदिर गिदिर ना। Wow. কিমান হ'ব? ও খুৰা কিমান হ'ব এইটো? 14-15 কিলো। কিমান বেচছে? এইটো 500 কে বেচছো। 500? বাপৰে লাগিব নেকি? বাপৰে না না ক্যামেরাত লাগবে 20 টাকা। কেমেৰাতে লৈ যাম, এইটো চাই খাম আৰু ভাতটো। ঠিক আছে। কিমান হ'ব এইটো খুৰা? কিমান হ'ব? কিমান কিলো হ'ব? হা 10 কেজি। কেমেৰাতে লৈ যাম, কিনিবতো নোৱাৰোঁ। কিয় কিনিব নোৱাৰিব? হা মানে খাব মন নাই আৰু এতিয়া আচল কথাটো। बेबायदि गिदिरखा কিমান হ'ব এইটো? 18 কেজি। কিমান দিছে কিলো? কিলো 500। 500। नैबे बाजाराव नैबे नायानो देरसिन, 18 किलो 500 रांनि फानदों। जोबोद गिदिर ना। सोरनोबा नांगौबा फैबानो जाबाय। मंगलदै मेडिकेल खाथियावनो, मेडिकेल फिल्डआव, गान्धी मैदानाव। ना बाजारा बेनोमोन लोगोफोर, माने जोबोर गिदिर गिदिर ना दङ। जोबोर मोजां मोनबाय नायनानै। बे मार्केटाव हाइस्ट 18 केजियानो गिदिर आरो। কি মাছ আছিলে 18 কেজিটো? কিও মাছ আছিল 18 কেজি आरो न'। आं हाइस्ट माबासिम 10 किल'सिम नुबायमोन, नाथाय 18 किल' नुफेराखैमोन आरो। नुनानै जोबोद मोजां मोनबाय, जोबोर गिदिर माने। होमबालाय लोगोफोर जोङो थांबाय थानोसै। माছ लग भाइटि माছ डाঙर डाঙर माছ ओलाइसे लग। होमबालाय दे लोगोफोर न' फारसे जोंबो थांफिननोसै।
दा दिनै आंजों लोगोसे आंनि इउटुबार लोगोआ गैफाया माने आंनि वाइफआ गैया बियो न'आव दङ आं मोनसे खामानिनि थाखायसो मंगलदैयाव फैदोंमोन ना बाजारखौ नुनानै माने थानो हायैनि माने हाबनाय जाबाय आरो जोंनिया नैबेनो गारिया जों थांबाय थानोसै लोगोफोर होमबालाय नै आंजों नैबेबो दंमोन बेबो जोंनि गामि खाथिनिनो अरुणाचलाव थायो बियो सनारि सोरबाया सना बानायगोनबा बिनियाव बानायनो हागोन आरो मलय दास बिनि नामा जों सानैजोंनो मंगलदैयाव फैदोंमोन मोनसे खामानि लानानै दा खामानिफोराबो जाजोब्बाय जों फैनाया बिनियाबो जाबाय आंनियाबो जाबाय स' खामानि जोबखांनानै जोङो ना बाजारखौबो नायनानै जोबोद मोजां मोनबाय होमबालाय जों थांबाय थानोसै आरो बयनिसिमबो मागो दमासिनि गाहाम हामलायनाय बावहरबाय आरो एडभान्सलि बाय